दा जोंनोथ' मानसिखौ नांगौ आरो जेनेबा आइ आफाफोरनिफ्राय अनसुंथाइ जों लुगैदों आरो जेनेबा बिदि आसा खुलुमबाय गिबियावनो आङो गासिबो इउनाइटेड नायगिरि आरो अनसायगिरि रायजो राजा नोंथांमोनखौ बरायनाय जाबाय आङो दायो दङ बिश्वनाथ जिल्लानि गफुर हालामनि सिङाव थानाय सनापुर पन्चायतनि नारेंगुरि होननाय गामियाव आसाम अरुणाचल बर्डार खाथि जायो बे जायगायाव दिनै हायद्राबादाव खामानि मावनो थानाय सासे मानसि गोमानानै दङ होननानै फोरमायनायखाय जोङो दिनै बे न'खराव माखासे खोथा लानो फैदों दा बे समाव जोङो माला थांनायमोन बे मानसिया माबायदि गोमादों दा बिथांमोना माबायदि बे मानसिनि खबरखौ मोनदों ना मोनाखै मा अबस्थायाव दङ बेनि सोमोन्दै जों दा बिथांनि न'खरनि मानसिजों रायलायनो थाखाय आच्छा आब' दिनै नोंथांमोननि न'खरनि मालिक जिहेतु लहित बसुमतारी दिनै अबेबा हायद्राबादाव थांनानै गोमानानै दंहैयो होनदों बिनि सायाव नोंथाङा मा फोरमायनो नागिरदों जेनेबा न'निफ्राय ओंखारलांदोंमोन आरो बुधबार बाराय ओमफ्रायो 12 थारिखमोन आरो बियो आं दा बे ट्रेनाव थांबाय थानायाव माने सासे मानसिया नाख्लायदों होननानै गाव बुंहरदों आरो ओमफ्राय दा बिनिफ्राय जखम जानानै हास्पातालाव माने बे ट्रेननिफ्रानो पुलिसफ्रा माने हमना लांदोंनो आरो खोनानो मोननायबा बिदि बुंदों आरो गाव ओमफ्राय जेनेबा हास्पातालाव लांनानै फाहामहैदोंमोन आरो ओमफ्राय फाहामहैनायाव ओमफ्राय पुलिसफ्रा गावसोरनो दं होनबाय गामिनिफ्रायबो मानसि लिंहरबाय मानसि लिंहरनानै ओमफ्राय दा बिसोर थांगासिनो आरो ओमफ्राय थांबाय थानायाव सिगां आंजोंबो फन रायलायबाय थादोंमोन आरो खेबनै खेबथामसो ओमफ्राय रायलायबाय थानायाव ओमफ्य बिसोर थांनायाव दा मानसिखौनो गैयासो होनना बुंबाय आरोना बिसोरो दा बे गैया होननायाव पुलिसफ्रा बुंदों दा सोरबा बेलेग मानसिनिफ्राय खोनानो मोनदों पुलिसफ्रानो बुंदों आरो गैया होननानै खोन्थादों मानसिखौ खारखुमाबाय अबाव थांखो जों मिथिया होननानै ओमफ्राय दा गामिनिफ्राय थांनाय मानसिफ्रा पुलिसफोरनि खाथियाव सहैबायना सहैयाखै सहैबाय बे सानै मानसिया माने बेबो न'निनो मानसि जायो आरोना ओमफ्राय गामिनि सासे थांफादों आरो बिदि जादों आरो दा होनबा बेनि सायाव नोंथांमोना मा बेबस्था लानो नागिरदों जेनेबा जोंबो मानसिखौ नांथारगौ होनदों आरो जोङो ओंखायनो दा मानसिखौ फाथैहरदोंमोन आरो लाबोनो होननानै बिदि फाथैहरदोंमोन आरो ओमफ्य दा लांफाग्रा मानसिया थाइसुरिनिमोन आरोना बियो ओमफ्राय जों ससे लामानिफ्रायनो जों होनखाबाय बाबु जेनेबा बियो एसे जखम जानायाव बोरै थांनो हाबाबो नोंसोर ससेबाबो फैनानै लांफै होनदोंमोन आरो आं फैसा हिसाब नांगौ जेनेबा आं हरगोन डाक्टार सिकित्सानि माने आरो नोंनोबो हरगोन होनदोंमोन आरो ओमफ्राय बे लांफाग्रा मानसिया होनबाय जेनेबा आंथ' एफा गोजान 1 घन्टानि लामा सफैबाय बाजै आं लायफिननो हानाय नंला बिदि होनदों आरो आच्छा न'निफ्राय थांनो गाव हारसिं थांदोंमोन थाङाखै लोगोफोर थांदों आरो जेनेबा लोगोफोर 4 मानसि थांदों आरो बिसोर खाथिनि आरो थाइसुगुरिनिजों थांफादोंमोन आरो जेनेबा बिदिमोन आरो दा नोंथांमोना बिनि सायाव पुलिसफोरनि सायाव माबाफोर एफआइआर खालामदों नामा बिसोरो हजोंहाय गावसोर होदों होनदों आरो जेनेबा आसामनिफ्राय नों दा माबा मोनसे आयेननि बेबस्था लानो नागिरदों नामा लादों जों मैयाबो थांदोंमोन थांनाया दा पुलिस बिफाना मा बुंदों दिनै थांनो नागिरदोंमोन आरो ओमफ्राय जों गाबोन थांसै आरो दा ओरैनो सिगाङाव माबाफोर फोरमायहरदों नामा पुलिस बिफाननिफ्राय जेनेबा बिसोर होनदों आरो नोंसोर फैनानै लांफैबानो जों मोनलांगोन होननायखाय आं गामिनिफ्राय 2 मानसि थिनहरनाय जादोंमोन आरो ओमफ्राय दा बिसोर थांनायाव माने लोगोखौनो मोनहैस्रायासै ओमफ्राय दा मबाइलानो सुइसअफ जास्राथारबाय आरो बेना सिगांनो रायलायनो मोन्दोंमोन आरो नङाफोरनिफ्राय माबाफोर खबर मोन्दों नामा खबरा माने बिसोरनो पुलिसफ्रानो जेनेबा लांफै जायगानि जोंनि गफुरफोरनिफ्राय जोंनि गफुरनिफ्रायथ' जों जेबो माबा होनाय जायासै नालाय नोंथांमोननि न'खरनि बे गोमानाय मानसिया सिगांबो बेयाव खामानि मावहैखायोमोन ना एबारसो फार्स्ट थांदोंमोन सिगांबो थांखानायमोन फिसाफोर उन्दै समावबो गाव बिसिबा गोबाव थानानै फैखानायमोन आरो बियो थानानै फैखानाय ओमफ्राय नै दा बिसिबा गोबाव न'आव थाफैनानै ओमफ्राय दा नै दा थांफिनबावदोंमोन आरो गाहा गावसोर लेंहरनायखाय थांदोंना गाव गोसो जाना थांनायमोन मानसि माने लोगोफोर ज' जालायनानै गावसोर लोगो लालायनानै थांदोंमोन आरो दा बेनिफ्राय दा बे गोमानाय मानसि गोमानायनि सायाव नोंथांमोना रायजोफोरखौ एबा आफाद जिखुनु जोंहा गोबां रोखोमनि आफादफोर दङ बेयाव बिसोरनि सायाव नोंथांमोना मा बुंनो सानो जेनेबा जोंथ' बिदि सानो न'खरनि परियालफोरा गासैबो फिसाफोरा गासैबो सानो आरो जेनेबा बे मानसिखौ मोनोबा हमनानै दोन ओमफ्राय जों मबाइल नाम्बारबो होगोन होननानै बुंनानै लाखादों आरो जोङो दा जोंनोथ' मानसिखौ नांगौ आरो जेनेबा आइ आफाफोरनिफ्राय अनसुंथाइ जों लुगैदों आरो जेनेबा बिदि